खुलुमबाय रायजोफोर, बिदा फंबायफोर, बिब' बिनानावफोर, आइ आफामोन गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै पलिटिक्सनि खोथा सावराया, दिनै आङो फिल्म लाइननि खोथा सावरायगोन। मोनसे फिसा टपिक्स, फिल्मनि मोनसे टपिक्स लानानै सावरायगोन। बे जाहैबाय लाइट, सोरां माने स्रां। एक्टर एक्ट्रेसनि मोखांखौ, गन्थंखौ, खानायखौ, बिखुंखौ लाइटजों माबायसा होनानै फट' खेबनाय जायो एबा भिडिअ खालामनाय जायो, बेनि सोमोन्दै एसे मोनथिनो गोनां खोथा दं जोंहा दावगाफुनाय फिल्म डाइरेक्टरफ्रा। बेनि सायावनो आङो सावरायगोन। दा शुटिं खालामफुदों। एक्सुवेलि आङो बे कन्टेन्टखौ 2 मास दान मोननैनि आवगायनो हरनांगौमोन जाहैबाय, थेवबो एसे लेटैबाबो आं होबाय। नायग्राफोरा नायदो, खोनासंग्राफोरा खोनासंदो, आरो नायनो बानायफोरा एसे मेगन मिसिबना थादो। आङो दुखु मोना। जायफोरा दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामदो। बिदा फंबाय बयनोबो शेयार खालामना होदो, जाथि बंस' बयनोबो शेयार खालामना होदो, लाइक खालामदो, आरो बे खाथिनि बेलखौ क्लिं दामना होदो। अके, बिदिब्ला आङो जागायनोसै। लाइटआ मोनथाम रोखोमनि दङ। बे जाहैबाय बेकलाइट, उननिफ्राय होनाय बेकलाइट, रिम लाइट आरो पेरेलेल लाइट। दा जोङो बे मोनथाम लाइटखौ बोरैहाय होयो, आंथ' दा प्रेक्टिकेलि देखायनो हानाय नंला, मानसि गैया आंजों लोगोसे। जेरैहाय लाइटनि मानसि नांगौमोन, केमेरानि मानसि नांगौमोन, अब्लाथाय आङो नोंथांमोननो प्रेक्टिकेलि देखायनो हागौमोन। बेखौ आङो उनाव बिटिआरआव थांब्ला, मुम्बाइनिफ्राय बिटिआरआव थांब्ला नोंथांमोननो जायफोरा गोसो दं बिथांमोनखौ आङो ज' खालामनानै साननैसो माने वर्कशप लागोन। बे वर्कशपआव नोंथांमोना फैबानो जाबाय। दा गिबियाव फैबाय आङो बेकलाइट। बेकलाइटआ ओरै रखम जायो, जेनेबा साबजेक्टआ जाबाय एक्टरनि उनथिंजाय ओरैहाय खनाथिं, माने डाइरेक्ट उनथिं नङा, डाइरेक्ट उनथिंना बेलेग मुं दङ। बे इसे खनाजों उननिफ्राय इसे सायाव होनायखौ बेकलाइट होनो। नाथाय बेहाय मोनसे आरो लाइट नांबावगौ, 10 डिग्रिनिफ्राय ओरैहाय, माने साबजेक्टनि ओरैनिफ्राय 10 डिग्रिनिफ्राय होनायखौ मा होनो? के लाइट। बे जाहैबाय बेकलाइट। आं नोंथांमोननो बेकलाइट होबा माबायसा जायो महरा, बेखौ होनाय जाबाय। नैबेखौ नायदो, नुबाय। दाना नेक्स्ट जाहैबाय रिम लाइट। रिम लाइटआ जाहैबाय साबजेक्ट, माने एक्टरनि उननिफ्राय, थोंजों उननिफ्राय होनाय सोरां, माने लाइट। बेखौ माने एक्टरनि थोंजों उनाव फसंना दोनो, आरो एक्टरा बेनि जा स्टेन्ड बेखौ लाखुमागोन। लाखुमानानै थाग थिग खर'नि सायाव बे लाइटखौ ओरैहाय मारिनो हागोन। माने जेरैहाय इसेल' सायाव, जेन पहरा माबायाव नांना थादों आरोखि, मानसिनाव नांना थादों। उनाव जों बेखौ बेखौ दाननो हागोन जोङो एडिटिंआव। बेखौ होनो रिम लाइट। हमना ला साबजेक्टआव नोङो 45 डिग्रिनिफ्राय के लाइट मारिबाय, अब्ला नोंनि मोखाङा खावसेल' नुजागोन। खावसेनि एसे बारा, बे डिग्रिजों खोथा जाहैबाय। नों बे के लाइटखौ 45 डिग्रियाव लानो ना 10 डिग्रियाव लानो ना 90 डिग्रियाव लानो, बे नोंनि खोथा जाहैगोन। अब्ला
स्राङा लासै लासै बारायबाय थागोन खावलायनि एसे बारायबाय थागोन डाइरेक्ट ओरैहाय थोंजों लाबा माने खावलायखौल' बे फारसेखौल' नुगोन आरो 45आव लाबोबा गन्थंसिम नुगोन 10 लाबोबा गन्थंनि एसे बारा थांगोन थिग बिब्दि आरोखि बेखौ जोङो मा बुङो रिम लाइट गोसोआव लाखि खालि बेलेग सर्स लाइट थानो मोननाय नङा नङाबाथाय साबजेक्टखौ माने एक्टरखौ जों जि भाबाव जि जाहोनाव बे लाइटखौ होदों बेखौ मोनथिनाय नङा रायजोफोरा दा मोनसेया जाहैबाय 3 नम्बर आच्छा बे रिम लाइटनि पिक्सारखौ आङो नोंथांमोननो होबाय नैजा नाहरदो बेनो रिम लाइट होब्ला माबायदि जायो नोंथांमोना बुजिखागोन पिक्सारखौ नायबा जायफोरा फिल्म डाइरेक्टर दा 3 नम्बराव जाहैबाय पेरेलेल लाइट सेम केमेराया सिगाङाव थाबाय साबजेक्टआ उनाव थाबाय जेनेबा आङो एक्टरखौ साबजेक्ट होनना बुङो दहायनो आं खिन्थाखाबाय नोंथांमोननो दा बे जाहैबाय साबजेक्टनि 45 डिग्रीनिफ्राय मोनसे के लाइट मारिना होदो बिबि लाइट मोनसे हा आनिफ्राय बे बिबि लाइटनिफ्राय थोंजों ओरैहाय थोंजों बे बिबि लाइटनिफ्राय थोंजों सिद्दा खर'नि साबजेक्टनि सिसायाव माने एक्टरनि खर'नि एसे सायाव मोनसे बेकलाइट मारिना होदो ओरैहाय बेकलाइट अब्लाथाय बेखौ मा बुङो जोङो पेरेलेल लाइट बुङो दा केमेराया आवगाय जि जायगायाव दंमोन बेनो सर्स लाइट गैया बेहायबो सर्स लाइट होआखै सर्स लाइट जुदि होनोबा नोंथांमोना ओरैहाय रिफ्लेक्टरजोंबो होजायो थार्मकलजोंबो होजायो नांगौ जायोबा बेखौ बाहायबानो जाबाय नाङाबा बेखौ दा बाहाय ओमफ्राय थिक पेरेलेल लाइटआ बिब्दि आरोखि दा पेरेलेल लाइटनि पिक्सारखौ आं नोंथांमोननो होनाय जाबाय नैबे नायनानै बुजि मोनबाय दा जोङो लाइटखौ मानो गोसो होनांगौ बेखौथ' प्राय मानसिया मिन्थिगौ फिल्मनि एक्टर एक्ट्रेस माने डाइरेक्टर करिय'ग्राफार गासिबो मिन्थिगौ मोनथिनानैबो बाहायियासो जोंना गोरोन्थि बे जाहैबाय जोङो माबा माने फैसानि थाखाय खरसानि थाखाय एसे एरा धरा खालामनानै सोलियो किन्तु लाइटआव बिदि खालामनाङा लाइटखौ जेरै नांगौ ओरैनो होनांगौ अब्लासो नोंनि स्ट'रिया बेरखांगोन आरोखि स्ट'रिखौ राइटारा जि साननानै लिरदों बे लाइटजों खोथा दं ओंखायनो जों लाइटखौ गोसो होनांगौ आं बुंबाय नोंथांमोननो आं उनावहाय सुबिदा मोनब्ला गोसो गुदुं दावगाफुनाय हमना ला 30 बोसोरनि उननि बिथांमोनखौ ज'हाय थुब्रायनानै मोनसे वर्कशप खुलिगोन वर्कशपनि थाखाय आङो मुम्बाइनिफ्राय प्रेक्टिकेलि रोंनाय मानसि सानै लाना थांगोन आरो आङो बेखौ मावगोन थाबैनो हायोब्ला आङो बे बोसोरनि लास्ट डिसेम्बरसोआव टारगेट लादों जायखिजाया नोंथांमोना आं जुदि लेंहरो फैदो गोसो गुदुंफोरा आरो गोसो गैयैफ्रा न'आवनो उन्दुना थादो बिदिब्ला जै बर' हारिमुनि जै